थांना थानायनि देरसिन माने जोंनि माबायानो जाहैबाय हा गैयाबा जों बहा थांना थानो हासो जोंनि जिउ बे हायानो जोंनि थैस' थांस' दा जोंनि रायजोफ्रा बेखौ बुंदों जे जोंनो साख्रियाथ' बहा बेसेबां मोननो बे टारगेट फरगेट मोनफा मोननैनि थाखाय बे 3600 बिगा हा हगारनाया बे धेमालि ना माबि मानो गेलेनो नादों हले प्रमद बर'मोनहालाय दा इउ पि पि एल मानसिफ्रा मानो गेलेनो नादों बेखौ लानानै दाथ' देवानि बायदि खालामगासिनो दं दिनै बे जायगानि मानसिफोरखौ माने फुस्लाय दिनै बुंनो नादों बेखायनो जों बुंदों जे पार्टिया देरसिन नङा जाथिया देरसिन पार्टिनि भाबखौ दोनथ'नानै जाथिनि सेन्टिमेन्टजों फैनानै बे हाखौ जों निरापत्ता होनांगौ आरो बे गोरिब गुन्द्रा जे जाम्बा जाम्बि आइ आफा रायजो जानाय बे रायजो जानायखौ जों माने असान्ति खालामनाङा बेखायनो जोङो थांना थानांगोन थै बे हाखौनो गोबानानै थांना थानांगोन दिनै जोबोद मोजां सावरायनाय जाबाय दिनै बे फाग्लिजरा पार्ट 2 नैबे कमिटि हलाव रायज्लायदों रायजो राजाफ्रा गासिबो आइ आफा बयबो नुजाफैजोबदों उन्दै माने गथ' गोरलै गासिबो दा बयनिबो मना बेनो जे जों बे हाखौ हगारा जों जिउ होगोन थेवबो हा हगारा जोंनो हा नांगौ आरो जोङो बे जायगायाव जोङो रुजु रुमु बयबो रायजो जादों गोदो गोदायनिफ्रायनो दा जों आरो बिदिनो रायजो जानो गोसो आरो जों बे जायगायाव खुनु आदानि कम्पानिनो हा हगारा आरो बे हाखौ जुदि हगारोब्ला बे जायगानि मानसिया आलाय सिलाय जागोन गोदाव सोराव जागोन दा बे हिसाबै बे 3600 बिगा जे हा लाना दों बे बिराद गुवार हा बे गुवार बे हाखौ बे जायगानि मानसिया रावबो हगारनो राजि नङा आरो जोंबो हगार होआ जों हगार होयैनि खारना जाबाय बेनो जे बे जायगाया सिकिउरिटि एरिया ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन एरियायाव खुनु बाहेरानि मानसिया फैनानै हा लाफैनो हाया दा जोङो ट्राइबेलफ्रानो बिटिसि आउटसाइडआव जायफोर दङ बिसोरनो बिटिसि सिङाव फैनानै हा लाफैनो हाया मोना बेखौ एलाउ खालामा सिकिउरिटिला दा सिकिउरिटिलाव बेबायदि प्रभिजन गैयाब्ला दिनै बे आदानि कम्पानिया बाहेरानिफ्राय बबे हाजार माने माइल गोजाननि मानसिया जोंनि जायगायाव मारै हा लाफैनो हायो आरो बेयाव बोरै थार्मेल पावार प्रजेक्ट बोरै खुलिनो हाफैनो हायो बेथ' प्राइभेट कम्पानि बियो आरो दिनै बेखौ खुलिनो नागिरनायनि खारनाव दिनै जा खथि जागोन बे जायगानि गोरिब गुन्द्राफ्रा बेखौ दिनै सिन्था खालामाजासे प्रमद बर'मोनहा दिनै रायजो राजानो मोनसे भुवा मोनसे आश्वास होदों जे जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ बे डेभेलपमेन्ट नांगौनि थाखाय जोंनो बे ट्राइबेल पावार प्रजेक्टखौ गायसननांगौ बिदि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोनहा बुंदों जे बेयाव साख्रि बाख्रि मोनगोन बिजनेस मोनगोन ओरै होनना बुंदों दा खिन्थु साख्रि बाख्रि मोननाय बे बिजनेस मोननाय बे बाथ्रायाथ' गोजान बाथ्रा दा जों मेगनाव नुगासिनो दं बे सालाकाथि बे माने बिटिपिसिआव मा दं दा बिटिपिसिआ एनटिपिसि जानायनि उनावनो एनटिपिसिआ जेब्ला लायो बेनिफ्राय जों बे जायगायाव हाबनोबो हाया जों साख्रि मोनसेबो मोना बेयाव बिजनेसबो जोंहा जाया दा बेनो रोखा उदाहरन आरो लोगोसे नों माने बिआरपिएल जाबाय बे धालिगाव बे बिआरपिएल जानायनि उनाव दिनै आइअसिआ बेखौ लाबाय आइअसि लानायनि उनाव थांदो बेयाव सोरबा हाबा हायो नामा सोरबा बर'दा बेयाव सोरबा बिजनेस मावदों नामा सोरबा साख्रि मावदों नामा बे बुंदो दा जों बेखौ दिनै नुखाजोब्बाय जों मेगनावनो दा जोंनि मानसिया खायफा ओरैनो इमसनजों बुंलाबायनो नागिरो जे जोंनि माने मानसिफ्रा अन्ध्र प्रदेशआवसो खामानि मावलाबाय थादों केरेलायाव खामानि मावदों दा बे लेबारफ्रा माने मानो थांखो बेफोर इन्डास्ट्रि गैयिनि थाखाय थांदों दा गथे जोंनि इन्डास्ट्रि नांगौ ओरैनो खायफा मानसिया जोंनि रायजो राजा गोरिब गुन्द्रानि हाखौ सेनानै डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंनो नागिरो दा दिनै नों जुदि बे माने अन्ध्रआव थांनाय बाथ्रा बुंदोंब्ला बे सालाकाथि दिनै एनटिपिसिआ दा दिनै बे बिआरपिएलआ मानो बिसोरखौ एंगेज खालामनो हायाखै मानो बिसोरखौ लाखिनो हायाखै दा गथे बहा मोनसे आवाज होनानै बे गोरिब गुन्द्राखौ दिनै माने दुखुआव खोलैनो नादों सात जारला खालामनो नादों दा दिनै बेखायनो जों बयबो बुंदों जे बेखौ जाहोनो नाङा जोंबो प्रटेस्ट खालामो आयेनाबो बेखौ माबा खालामखाया एलाउ खालामखाया आरो बे जायगाया ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बियो ओमफ्राय बे जायगानि हानि पजिसना ओरैहाय जे गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव बर'फ्रा कालिचरन गुरुदेब जन्म जानायनि बिनि बंस सिगां बिबै बिबौ जन्म जानायनि समनिफ्राय बिसोर बे जायगायाव दङ आरो बे जायगानि हाया गासिबो माने जमिदार सिस्टेमनि जों फैनाय जमिदारनि गेजेरजों बे हाया फैनाय आरो बेयाव आंनाव माखासे लेखा दं बे हानि माबाया लेखा बे जायगायाव बिसोरो माने 1955आवनो बिसोरो माने बिसोरहा बे जायगायाव भटार लिस्ट दङ 1955आव दङ 1966आव दङ 1971आव दङ दा गथे बिसोर एथ' फुराना मानसि दा दिनै बे फुराना मानसिनो हा होनांगौ हा होआखै दा बिसोर बे जायगायाव एंक्रजार नङा खिन्थु एंक्रजार नङा दा जोंनि मानसिया सानदोंबा बे जायगायाव फरेस्टआव माने बिसोर हाबनानै दं बिसोर फरेस्टआव हाबनानै थायाखै बे फरेस्ट नङा बियो बे गासैबो रिभिनिउ भिलेजसो दा जमिदार माबा सिस्टेम जेब्ला जायो बे एरियाखौ गासैखौबो माने रिभिनिउ भिलेज होननानै बे बर' मानसिफोरनो ट्राइबेल मानसिफोरनो बे जायगायाव माने थानो होदों जानो होदों ओमफ्राय फरेस्टआ जुदि बे जायगायाव बबेबा दंफां माने बायनाय लांदोंब्ला बे दंफां बायनायनि 75%
बेनिफिटखौ बे जायगानि मानसिनो होना गालांनांदों बे नियम बियो जमिदाराव थानाय नियम बियो नों जेसेबां बे प्रडाक्ट जायो बे हाग्रायाव बे माने रेभिनिउ भिलेजनि सिङाव थानाय हाग्रायाव बेनि प्रडाक्टफोराव गासिबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ लकेल पाब्लिकनो होनानै गालांनांगौ 75% होनानै गालांनांगौ गावसोर पजिसनल' मोनलाङो दा बेबायदि अबस्थाजों बे जायगा मानसिया दङ दा बिसोरो बे जायगायाव गोदान नङा बिराद फुराना बिसोर बे जायगायाव थाबोनाय आरो दा बेनो बे जोलैफ्रानो दिनै एसे गाबोन एसे हयथ' फिसा बांनानै एरबाय आरो दिनै बिसोरनो आरोबाव बिनि फिसाफ्रा एरबावगोन बांबावगोन बे बांनाय फिसाफ्रा बबाव थानो बिसोर संसारखौ बोरै जानो दा बिसोर थांनानै थानांगौब्ला हानांगोन दा हानांगौब्ला दिनै बिसोरो बे हाखौ लाखिनांगोन गथे दिनै थैथां माने जों गोरिब ओरैबाबो जों आलाय सिलाय जायोब्ला जों आलाय सिलाय जों थैनांगौ जायोब्ला गथे जोंनि अधिकारखौ लानानै जोंनि मोन्थायखौ लानानै जों जुजिनानै थैगोन बेबायदि भाबा दिनै बिसोरनाव हाबजोब्बाय गासिबो जों नांगौबा जुजिनानै थैगोन खिन्थु भबिष्यतआव जों फिसा फिसौ आलाय सिलाय जानानै जों थैया बे मोनसे भाबा बे रायजो राजायाव हाबबाय आं दिनै बेखौनो दिनै रायज्लायनो मोनदों ओंखायनो आं दिनै बयबो आफादफोर बर'नि आफादफोर दं बिसोर खावलायो दिनै बे माने प्रब्लेमा मोनसे राजनिथि हान्जानि प्रब्लेम नङा बे प्रब्लेमा जाथिनि प्रब्लेम बियो राजनिथि हान्जानिफ्राय जोङो गोजौ ओंखारबोनानै जाथिनि सेन्टिमेन्टजों ओंखारबोनानै जों बयबो दिनै बेयाव गसंथानांगौ जों बयबो बुंनांगौ जे अकल बे राजनिथि हान्जा इउ पि पि एल लाबोदों प्रमद बर' लाबोदों होननानै बेखौ होबथानांगौ बे खोथा नङा बे लाबोनायनि गेजेरजों जोंहा जे खथि जानोसै एफा बुरजा माने बर' फिसाफ्रा दिनै आलाय सिलाय जानोसै दिनै बेखौ जों नोजोर होनांगौ बेखायनो जों बेखौ जानो होनो नाङा जाहोआ आरो नै लेटेस्ट आं मैयाबो माबा मोनसे निउसाव नुदों साहफोराव बिदिनो आदानि कम्पानियानो माने बेसेबांबा गुवार प्रजेक्ट खालामना दों चिफ मिनिस्टारा फैदों बेयाव हेमन्त बिश्व शर्मा फैनायावनो बे जायगा मानसिया बुंदों जोंनो साख्रि बाख्रि नाङा जोंनो बिजनेस नाङा जोंनो हासु नांगौ होनना बुंदों बेयाव लब देखायदों चिफ मिनिस्टारा जे 10,000 साख्रि मोनगोन होनना बुंदों 20,000 जना बिजनेस मावगोन होनना बुंदों दा बिसोर बुंदों जोंनो साख्रि बाख्रि नाङा जोंनो बिजनेसबो नाङा जोंनो हासु नांगौ होनना बुंदों मानोना थांना थानायनि देरसिन माने जोंनि माबायानो जाहैबाय हा गैयाबा जों बहा थांना थानो हासो जोंनि जिउ बे हायानो जोंनि थैज' थांज' बेखायनो जों हा गैयाबा जों बहा थांना थानो बेखायनो जों हाखौ नांगौ दा जोंनि रायजोफ्रा बेखौ बुंदों जे जोंनो साख्रियाथ' बहा बेसेबां मोननो साख्रिथ' गैखायानो बे टारगेट फरगेट मोनफा मोननैनि थाखाय बे 3,600 बिघा हा हगारनाया बे धेमालि नामा बे मानो गेलेनो नांदों हले प्रमद बर' नालाय दा इउ पि पि एल मानसिफ्रा मानो गेलेनो नांदों बेखौ लानानै दाथ' देवानि बायदि खालामगासिनो दं दिनै बे जायगानि मानसिफोरखौ माने फुस्लाय दिनै बुंनो नागिरदों गावसोर थोंजों फैनानै बुंनो हाया बे जायगानि मानसिफ्राबो दिनै साहस गैया होनो गोसो गैया रावबो बुंनो थांब्ला बे जायगानि मानसिफ्राबो खिन्थु बाहेरानिफ्राय थुनायजों जाबजों दिनै बिसोरबो स्ट्रं भाबै अफस खालामनो हायाखै बुंनो हायाखै दा ओंखायनो जों बुंदों जे पार्टिया देरसिन नङा जाथिया देरसिन पार्टिनि भाबखौ दोनथ'नानै जाथिनि सेन्टिमेन्टजों फैनानै बे हाखौ जों निरापत्ता होनांगौ आरो बे गोरिब गुन्द्रा जे जाम्बा जाम्बि आइ आफा रायजो जानाय बे रायजो जानायखौ जों माने असान्ति खालामनाङा बिसोर माब्ला सुखै रायजो मोनबावनो दिनैबो ओंखारजाहां गाबोनबो ओंखारजाहां थांनानै थानायनि बिसोर जेबो जुदि माबानो गैया दासिमबो माने थांखियानो जुदि गैयाब्ला माब्ला थांना थाबावनो बेखायनो जोङो थांना थानांगोन थै-थां बे हाखौनो गोबानानै थांना थानांगोन जों माने बे हाखौ जोङो हगार हाया दिपेन बर'आ मैया फैदों आं बे निउसाव नुदों दा खिन्थु दिपेन बर'नि खोथाथ' जों मा लाबावनो बेखौलाय बेथ' देवानिसो जाबाय बे सरकारनि देवानि सरकारनि एजेन्ट जानानै फैनायसो बियो सरकारनि जानानै फैनाय बियो बे हिसाबै बे जायगायाव जे गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजा जे माबायदि प्रब्लेम जादों बेखौ बे बिजिरनो फैयाखै बे आदानि कम्पानिया हा बोरै हगारनो बेखौसो बे नायनानै बे रिपर्ट फैदों बे गोरिब गुन्द्रा जे हा थांसै गोरिब गुन्द्रा जे बे हाखौ हगारब्ला भबिष्यतआव माने खोमसि जागोन थांना थानो हानाय नङा दिनै बेखौ बे सिन्था खालामफैयाखै हा हगारनांगौ साख्रि मोनगोन डेभेलप जागोन जोंनि डेभेलपमेन्ट नांगौ ओरै होनलासो फैदों बे दा गथे बिनि खोथाजों जों थांना रायजोफ्रा बे देवानि मानसि बियो दा बयबो बुजिखाबाय दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबावो जे रायजो राजाफ्रा जोङो जाहाथे गोरायै थायो आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे दिनै आंखौ दा खयथा प्रश्न खालामदों खयजना बे माबानि समावलाय बे रामदेबनि समाव हा हगारब्ला दावराव देख्रेबनो नागिरनाया बहा थैया मानो सिरि थाया ओरै होन्दों आं खोनादों दाखालि माने फेरेंगाबो बुंदों आरोखि दा फेरेंगा अबाव दंमोनथाय बियो बे समाव बेथ' सिलाय लाग्रासोमोन बे समाव आदानिनो हा हगारब्ला बिटिसिआ बिपिएफनि समाव आं दावराव देख्रेब नार्जारिया बिराद स्ट्रंलि अफस खालामदों बेखौ होनो नाङा होननानै होनो मोना जों बिराद दावराव खालामदों होथारा ओमफ्राय बेयाव सेक्रेटारि लेभेलावबो अनेक आल'सना खालामदों बिटिसिआव होआ होननानै अनेकनो ओमफ्राय बिसोर खायदा बायदा खालामनानै जोंखौ थगाय थसि खालामना बुंदों जे बे हायाथ' ओरैनो गोलैनानै थानायसो माने माबा दै माने आइ दै
माने नागारना थांनाय बे हाया माने मावबो गोलैखाला ट्राइबेल बेल्टआवबो गोलैया आरो बे हाखौ बांगालफ्रासो लाखासिगोन दाउथे जों बे हाखौ जुदि माबानो हगारनोब्ला जोंहा खुर्ति जाया जोंनि मानसिया साख्रि मोनगोन बाख्रि मोनदों जों बै साख्रि बाख्रि बादो माने बांगालफ्रा लानो हगारलाय नोंसोर उनावलाय नोंसोर दंना बेखौ माने इभिकसन खालामबानो होखाबानो जायो ओरैनानै दा बिसोर लिस्टआव होखोमादों आरोखि जों बेखौ दावराव खालामदों ओमफ्राय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरनि अफिस एबसु अफिस बै बागानसालियाव प्रमद बर'मोनखौ बुंहैदां प्रमद बर'मोनखौ जे नोंसोर बे माने रामदेबनो जे हा हगारबाय हाग्रामा मोनहा बिफिबा बे समाव नोंसोर माने सिरि थागोन मानो बुंदिया आं बिसोर बुंदों खिन्थु बिसोर बे समाव जेबो बुङाखै फंसे खोथा बुङा बिसोरो बे समाव बाहेरा बारा बुङो दिनै दा फेरेंगा बुंदों बेखौ दावराव दैखांनो नाजानाया बै समाव मा खालामना थाया आरे बाबु नोंसोर जुदि हाग्रामामोन जेरै माबानो रामदेबनो हा हगारनाया भुल जादोंब्ला दिनै नों बे सेम भुलखौ नों मानो दिनै खालामनो हादों आदानि कम्पानि मा होननो हा हगारनांदोंनो हाग्रामा भुल मावदोंब्ला जों भुल मावनो मोना होननायसो जाबाय बिसोरना मावदों बिसोर थारमाने दा दिनै आं बेखौनो बुंदों आरोखि बे बिसोर मिसा खोथा बुंगासिनो दं जोंखौ माने नंखाय खोथा बुंनानै रायजो राजानो मिसलाय खालामनो हादों जों खुनु दिन जों सिरि थाखै जाथिनि खोथायाव दिनै दिफेन बर'मोनहा जाथिनि खोथा बुंफ्लांब्ला जाथिया जेब्ला अलखद जायो बिसोरो आनज्रायनाय थायो जाथिनि प्रब्लेमाव बिसोर ओंखारबोआ खुनु दिन बुङा बिसोरो गभर्नमेन्ट जानानैसो बुंग्रा गभर्नमेन्टनि देवानि खालामो बुंग्रा बिसोरो बेखायनो आं दिनै बुङो आरो मोनसे खोथा बुंनो सानदों जे दिनै बे माने माबानि खोथा आं सोंनो लुगैयो आरो बे नब'सुरानो जेब्ला सार्टिफिकेट होयो ट्राइबेल सार्टिफिकेट नब'सुरानो एमपि जायो बे समाव दावराव दैखांनो नाजारिमोनहा 10 बोसोर जुजिदों 10 बोसोर जुजिनानै बिनि एमपिखौ दानहोदों दा दिनै बे समाव जोङो प्रमद बर'खौ बुंदोंमोन प्रमद बर'मोनहा बहा थैया थाया बिसोरो जेबो बुङाखै बिसोरो सार्टिफिकेट होग्रा सोर सार्टिफिकेट होग्रा बिसोरनो गासिबो ट्राइबेल संघआव सार्टिफिकेट होदों जोङो बिपिएफनि मन्थ्रिफ्रा बेखौ होनो थिनदों आरो ट्राइबेल संघआव होनो थिनदों होदों ओमफ्राय प्रमद बर'मोनहाबो सार्टिफिकेट होनो थिनदों दा अब्ला दाया सोरनि दा जों दिनै बेफोर गासिबो पस्ट खालाम जों जुजिनानै जों दिनै जोंनि अधिकारनि थाखाय जोङो माने जोंनि बर'फोरनो न्यायखौ जों होनो हादों दिनै नब'सुराखौ जों फेजेननो हाबाय दिनै जों बेखौ फेजेननाय लोगो जेरै जों सासे एमपि जों मोनबाय अब्ला जों मानो मावाखै जाखो जोंथ' मावगासिनो दं दा ओंखायनो जों जेब्लाबो बर' जाथिनि जेब्ला अलखद जायो जों अब्लाबो गसंथागोन